लिरनाय उपदेशगिरिनि लिरनाय 9 बाला 10 सिरिखौ जोङो फरायनानै लानि। बेयाव गियानि राजा सल'मना बेबायदि बुंदों, आङो फरायनाय येशू ख्रीष्टनि नामाव। बेयाव ओरैबायदि बुंदों, थांनानै थानाय समाव नोंनि आखायाव जे खामानिफोर सफैयो, नोङो बेफोरखौ गावनि हानायमानिजों मावगोन। मानोना नोङो गोथैफोरनि जायगायाव थांथारनांगोन। बे जायगायाव मावनाय दांनाय साननाय सोलोंनो गोनां बेफोरो बुंफुङानो गैथारलिया होननानै बुंदों। मानोना नोङो सानसे समाव गोथैफोरनि हाखराव थांथारनांगोन आरो जेब्ला नों बे जायगायाव थांगोन, बेयाव मावनाय दांनाय जानाय लोंनाय माबा मोनसे साननायनि जे खाबु गैया होननानै बुंदों। खाबु गैया। सोरबा जुदि सानदोंब्ला आङो थैनायनि उनाव माबा मोनसे मोजां खामानि मावनो सोरनिबा थाखाय नेभार। सोरबा जुदि सानदोंब्ला आङो मावहैगोन इयुनावहाय, बे मालाबाबो जानो हाया। गियानि राजा सल'मना बेखौनो बुंदों जे नोंहा जे इसोरा जे नोंनो जे खामानि होबाय, जे बिबान होबाय, जे समखौ होबाय, बे समा नोंनि गोथाङै थानाय समावनो होननानै बुङो। गोथाङै थानाय समावनो, थैनायनि उनाव नङा। सोरबाया थैनायनि उनाव सोरनिबा थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावनो हाया ने? सोरबा बुङो नामा आं थैनायनि उनाव फालक जागोन, थैनायनि उनाव आं माबा मोनसे खालामगोन, मानसि गिदिर जाहैगोन, न' बां लुहैगोन। दङ नामा बेयाव? हाया। बाइबेला बुंदों सानसे समाव जों थैथारनांगोन। थैनायनिफ्राय रावबो खारग'नो हाया। आं थैनो गियो होननानै बाब्राबाबो बुंनायबो नङा। खिन्थु बाथ्राया बिसोर नों बबे समाव थैयो जों रावबो मिथिया। जानो हागौ आङो बे गिर्जानिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो दा थैनोबो हागौ माबा मोनसेजों, आं मिथिया। जोङो जोंनि जोनोम सानखौ जोङो साननो हागौ, आं एथ' बोसोर जाबाय, एथ' बोसोर जाबाय। सोरबा बुंनो हायो आङो 80 बोसोर जोरहैगोन होननानै, 2025 सिम आङो जोरहैगोन होननानै सोरबा बुंनो हायो नामा गावनि जिबनावहाय? हाया। सानसे समाव जोङो थैगोन। बबे समाव जोङो थैगोन जों मिथिया। गियानि राजा सल'मना बुंदों, थैनायनि सिगांनो नोंनि आखायाव जे खामानि दङ, नोङो बेखौ माव। थैनायनि सिगांनो नोंहा जे सोलोंनांगौ बेफोरबो दङ, नोङो बेखौ सोलों। थैनायनि उनाव नङा। अब्ला लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, इसोरा नोंखौ मा मावजानो लुबैदों बे बैसोआवहाय, नोङो बेखौ दानो माव। हिनजाव लानानै नङा, हिनजाव लानानै नोंहा आरो नोंहा गुबुन बिबान दङ। सेंग्रानि समा बेयावनो, हिनजाव लानायनियाव नङा। सेंग्रा समावनो बोरायनानै नङा, बोरायनानै आलादा नोंहा आरो बिबान दङ। मा मावजानो लुबैदों? इसोर मावजानो लुबैनाय बिबानखौ आङो दिनै मावदोंना मावाखै? जोङो सिन्था खालामो एसे। मा मावजानो लुबैदों इसोरा आंखौ बे लाइमोन बैसोआवहाय, आं मावनो हादोंना हायाखै? जोङो सिन्था खालामो। जानो हागौ इसोर मावजानो लुबैनाया आलादा आलादा, बिबाना गुबुन गुबुन। सोरबा लाइमोनखौ बिउटि दैदेनगिरि जानो थाखाय इसोरा सायख'दों। सोरखौबा दामग्रा देग्रा दामनो थाखाय इसोरा सायख'दों, मावजानो लुबैदों। इसोरनि मावजानो लुबैनाया गुबुन गुबुन, नाथाय बयनोबो इसोरा मोनफा मोनफा बिबानफोर होदों। बे बिबानफ्रा मा जोङो नायनि, गिबियावनो जोङो नायनि। बेयाव लाइमोनफोरनि मावनांगौ बिबाना मा मा होननानै बुंदों, नाथाय लाइमोना जे मावनांगौ बिबान थायो बेखौ आं बुंनो थाङाखै। नाथाय बांसिनै लाइमोनफोरखौ जर खालामनाया बेनो, खारन गोबां समाव जोङो लाइमोन समाव गावखौनो बेखार साननानै जोङो लायो। आंहा जेबो खामानि गैथ'आ, बिमा बिफा गोख्रों दङ आंहा, बिमा बिफा थाखा खामायो, बिमा बिफा न' बां लुगासिनो दं, आंहा जेबो बिबान गैथ'आ, जोङो गावखौनो गाव बेखार साननानै लानो हायो। नाथाय लाइमोन समाव जुदि नों गावखौ बेखार साननानै लाबायब्ला हथै नोंनि जिबनानो बेखार जाहैगोन। बेनिखायनो बांसिन समाव बांसिन लाइमोनफोरखौ सम थानायावनो गावनि सम बायदि मावजानो दिनै इसोराबो लुबैदों, जों बयबो लुबैयो, बिमा बिफायाबो। नों सेंग्रा जाबाय, नोंनि खामानिया मा? साधारन जोङो ओरैनो साननानै नायोब्ला नों सासे सेंग्रा जाबाय, नोंनि खामानिया मा? नोंनि खामानिया फरायनाय। नोंनि दा फरायनाया नोंखौ थांनानै थानायनि राहा लामा
लाखिगोन। जुदि नों बे फरायनाय समखौ जुदि दिनै गाबोन जुदि नोङो नागारबायब्ला एभयड खालामबायब्ला नोंनि जिबना मा जाहैगोन? नोंनि फिउचारा मा जाहैगोन? जों ओरैनोबाबो नुबोखायो। नाथाय लाइमोनफोरनि बयनिख्रुइबो बा जोंनि ख्रिस्टियान बिथिंफोरनि बयनिख्रुइबो गिबिसिन मावनांगौ बिबाना जों ख्रिस्टानफोरहा आं बैसोरनि बाथ्राखौ बुंथ'ला, जायफ्रा इसोरखौ मोनाखै आं बिसोरनि बाथ्राखौ बुंथ'ला। नाथाय जों ख्रिस्टानफोरा हले जायफ्रा इसोरखौ मोनबाय, जोंहा मोनसे आत्मिक बिसयनि बाथ्रा दङ। आत्मिक बिसयनि सोमोन्दै जों एसे साननांगौ खोथा दङ। थैनायनि उनाव जोंनि आत्माया बबेयाव थांगोन जों बेखौ सिन्था खालामनो गोनां दङ। दा बेनिखायनो साफ्रोम ख्रिस्टान व्यक्तिफोरा बयनिख्रुइबो सिगां मावनांगौ बिबाना गावनि सायाव दोनो, गुबुननि सायाव नङा। गावनि सायावनो मावनानै बियो लाग्रोनांगोन। आत्मिक बिसयाव बे बिसया मा होनो? इसोरखौ गिनाय होननानै बुंदों। इसोरखौ गिनाय, बेनि बोसोनाव थानाय, बेनो बयनिख्रुइबो गिबिसिन गावनि सायाव आत्मिक बिसयाव मावनांगौ बिबान। आं इसोरखौ गिनो रोंदोंना रोङाखै? इसोरनि बोसोन बायदि आङो थाबायनो रोंदोंना रोङाखै? दिनै आङो 30 बोसोर ख्रिस्टान जाबाय, इसोर गिनो रोङाखैब्ला इसोरा जे नोंनो बिबान होदोंमोन गावनि सायाव मावनांगौ, दिनैसिम नोङो बे बिबानखौ मावाखै, पेन्डिं खालामनानै दङ। बबे समाव मावगोन? आरो बे खाबुखौ नोङो उनावहाय मोनगोन ना मोना? बाइबेलाव बुंदों सम थानायावनो माव। नों पेन्डिं खालामनानै दोनगासिनो दङ, बे खाबुखौ नों उनावहाबा मोनगोन ना मोना? इसोरखौ गिनाया, इसोरनि बोसोनाव थानायानो बयनिख्रुइबो गिबिसिन मोनसे मावनांगौ बिबान गावनि सायाव। आङो इसोर गिनो रोंदोंना रोङाखै? इसोरखौ अननो रोंदोंना रोङाखै? उपदेशनि 12नि खेराव नायोब्ला जोङो नुयो, बेयाव बुंदों बेफोर गासैखौ नागारनानै उपदेश होनांगौ मोनसेल' बोसोना बेनो, इसोरखौ गि, बिनि बोसोनफोरखौ फालि, मानोना बिनि थाखायल' मानसिया हायाव सोरजिजाबाय। इसोर गिनो थाखायल' इसोरा नोंखौ बे हायावहाय संसारावहाय जोनोम हरबाय, बेनि अनगायै जेबो नङा। गावखौ गिनो, गावनि बोसोनाव थानो थाखाय इसोरा आंखौ बे संसाराव हरबाय। इसोरनि उद्देश्यआ बेनो। दिनै गाबोन जुदि आं इसोरखौ गिनो रोङाखैब्ला इसोरा आंखौ बे संसाराव मानो हरखो, बिनि उद्देश्यखौ नोंथाङा दाबो मिथियाखै, आं दाबो मिथियाखै। आं बे संसाराव जोनोम जाफैदों इसोरनि इच्छाखौ जाफुंहोनो थाखायल', बेखौ दाव दाव खालामनो थाखायल', आंनि गोसो बायदि सोलिनो थाखाय नङा, आंनि गोसो बायदि जानो लोंनो थाखाय इसोरा नोंखौ बे संसाराव थिनहराखै। नोंनि गोसो बायदि नोंनि जिउखौ जिबन हयथा खालामनो थाखाय इसोरा नोंखौ बे संसाराव थिनहराखै। सोरबा सुबुंनि थाखाय माबा मोनसे गाज्रि खामानि मावनो थाखाय इसोरा नोंखौ बे संसाराव थिनहराखै। इसोरनि नोंखौ संसाराव थिनहरनायनि उद्देश्यआनो गावखौ गिनो, गावनि बोसोनाव थानो थाखायल' थिनहरदोंमोन। नाथाय आङो इसोरनि बे उद्देश्यखौ मावनो हादोंना हायाखै? आं इसोर गिनो रोङाखैब्ला आं दासिमबो हायाखै। आंखौ सोरजिनायनि उद्देश्यखौनो आङो मिथियाखै, मिनिंखौनो आङो मिथियाखै। बेनिखायनो आं आंनि गोसो बायदि थाबायदों, आंनि गोसो बायदि जादों। 1 करिन्थियार बिजाबनि 10:31 नायोब्ला जोङो नुयो, बेनिखायनो नोंसोर जाब्लाबो लोंब्लाबो माबाफोर खालामोब्लाबो गासैखौबो इसोरखौ समायहोनायनि थाखाय खालाम, बेनि थाखायल' इसोरा नोंखौ सोरजिदों। बेनिखायनो आंनि जानायाबो साबधान जानांगोन। आंनि जानाया इसोरखौ समायहोनो हायो ना हाया? आं दा जि बुस्थुखौ लोंगासिनो दङ, जेखुनु बुस्थुखौ आङो बाहायगासिनो दङ, आंनि बे बाहायनायाव इसोरा हामजाना हामजाया आं बेखौ सिन्था खालामनांगोन। मानोना बेनि थाखायल' इसोरा नोंखौ सृष्टि खालामदों, गावखौ समायहोनो थाखायल'। दिनै आं जेरैबायदि थाबायो, जे फेसनखौ आङो बानायो, जे बाथ्राफोरखौ आङो रायो, आंनि बे रायनायाव, थाबायनायाव, फेसनाव इसोरा समायनाय दंना गैया? नोङो सिन्था खालाम। जुदि गैयाब्ला इसोरा नोंखौ बेनि थाखाय सृष्टि खालामाखैमोन, इसोरा आंखौ बेनि थाखाय सृष्टि खालामाखैमोन। नोङो सिन्था खालामनो गोनां। गोबां समाव जोङो जोंनि देहाफ्राव बेमार आजार जायोब्ला डाक्टारफोरनाव जोङो थाङो, परामर्श लानो थाङो, देहाखौ फाहामजानो थाङो। डाक्टारफ्रा बुंहरो, बिदि दाजा, बिदि दाखालाम, बिदि बेखौ दामाव, बयलार दाजा, बरफनि ना दाजा, बबेबा मैद्रुखौ दाजा, सानाया बारा जायो, माबा माबि बुंहरो।
जों बेखौ लानानै साबधान जाबोयो। नैबे मैद्रु जाब्ला सानाया बारा जागोन नामा सिन्था खालामो। बरफनि नाखौ जायोब्ला आंनि मेलेरियाया बारा जागोन नामा जोङो सिन्था खालामो। नाथाय जोङो सिन्था खालामा बबेबा बाथ्राखौ रायोब्ला इसोरा रागा जोंगोन नामा, सिन्था खालामा नैबेखौ लोङोब्ला इसोरा दुखु मोनगोन नामा, जों सिन्था खालामा गोबां समावहाय। बेनिखायनो इसोरा जोंखौ बे संसाराव अननायनि उद्देশ্যआनो गावखौ समायहोनो थाखायल', गावनि बोसोनाव थानो थाखायल' बियो जोंखौहाय बे संसाराव दोनहरदों। बेनो ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि बयनिबो गावनि सायाव मावनांगौ बिबान। गोबाङा बे बिबानखौ गिदिर साननानै लादों। बुंनो थाङोब्ला मावनो हायाबा बे बिबाना गिदिरखा। इसोरनि बोसोनाव थानाया माथो इसिबां गिदिर ना? बेनि देरसिनखौनो जोङो खामानि मावोना हायैफोरखौनो जोङो थिखोयो। बोसोनाव थानायालाय माथो बेसे गिदिर, खिन्थु मावनो हायाब्ला बे बिराद गिदिर बिबान, बे बिराद गिदिर बिबान। बेनो जोंनि बयनिफ्रायबो गिदिरसिन ख्रिस्टियान लाइमोनानो जा ख्रिस्टियान बिख्रियानो जा बे मावनांगौ बिबान। बे जाहैबाय आत्मिक बिथिंनि, स्पिरिचुवेल बिथिंनि। दानिया जोङो नायगिरनो जाहैबाय संसारनि थांना थानायावबो इसोरा जोंनो मोनफा मोनफा बिबानफोर होदों। ओइ लाइमोन, ओइ सेंग्रा, संसाराव थांनानै थानाय समाव नोङो बे बिबानखौ माव। सम थानायावनो माव। सम थानायाव मावाब्ला नोङो खाफाल बुनांगोन, नोङो दुखु सैनांगोन ना? बेनिखायनो सम थानायावनो जों गासैखौबो जों मावनानै लानो गोनां। सेकेन्डआव जाहैबाय जोंनि मावनांगौ बिबाना जाहैबाय फिजिकेलि बिथिङावहाय गियान होननानै बुङो। गियानखौ सोलोंनानै लानाय दे। प्रभाबनि 19 नायोब्ला जोङो गियान। संसाराव थांनानै थानाय समाव गियाना ओरैबायदि इम्परटेन्ट जोंनि थाखाय। गियाना ओरैबायदि गोनांथि। बे गियानखौ जों सोलोंनानै लानो गोनां। गियानखौ सोलोंनायाबो मोनसे बिबाननो, मावनाय बायदि मोनसे बिबान। दिनै नोङो गियानखौ सोलोङाखैब्ला बा गियानखौ सोलोंनो इच्छा जायाखैब्ला नोङो फिजिकेलि नोंहा जे मावनांगौ सेकेन्ड डिउटि दङमोन बेखौबो नोङो मावाखै हथात ना? गियानखौ सोलोंनायाबो खुब प्रयजन थांनानै थानाय समावहाय। गियाना जोंनो गोनांथार। गियाना ओरैबायदि बुस्थु, बे सम्पदफोर दङ नोंनि गोबां जोरनायनिबो। बाइबेला बुंदों नों गियाननि जायोब्ला संसाराव गोबां खामानि मोनगोन होननानै बुंदों। That means अगियान जायोब्ला थाब थैगोन ना? मुर्खफ्रा थाब थैगोन। आरो मुर्खफ्रा गियानखौ सोलोंनो इच्छा गैया होननानै बुंदों माबायावहाय प्रभाबनि 7आवहाय। गियानखौ सोलोंनो इच्छा गैया आरो मुर्खफ्रा थाब थैगोन, नाथाय गियानिफ्रा गोबाव जोरनानै थागोन संसारावहाय। सोरथो थाब फैनो लुबैयो बेवलाय? लुबैयो सोरबा? थाब फैनो लुबैया। गारि गाखोनांगौनि खोथा थायो ने? बिल्डिं लुनांगौ, थाखा फैसा खामायनांगौ, लेखा फरायनांगौ, साख्रि बाख्रि लानांगौ। बिनि सिगां फैनो इच्छा जाया। गोबाङा बुंसोलायदों 2027 सेन्टिनारि नुलांबा हामगौ एसे बोराया खैथ'आबा हामगौ फैनो गियो बयबो। रावबो मोजां मोना फैनायखौ। बयबो गोबाव 100 बोसोर 110 बोसोर जोबब्ला हामगौ सानो। नाथाय बाइबेला बुङो नों मुर्ख जायोब्ला, नों गियानखौ सोलोंनो इच्छा जायाब्ला नोङो थाब थैगोन होननानै बुङो। गियाननि जायोब्ला नों गोबाव जोरनो मोनगोन, नुलांजोबगोन संसाराव मा जादों मा नों मा सानदों, बिल्डिं लुनो सानदों लुलांनो मोनगोन, गारि गाखोनो सानदों गाखोलांनो मोनगोन नों गियाननि जायोब्ला। बाइबेला बुंदों गियाननि आइजोफ्रा न'खरखौ फेदेरलांनो नांगौ। गियाना मा खालामो? संहारथो खालामनांगौ। होनब्ला बे गियाना जोंनि थाखाय इम्परटेन्ट नङा ने? न'खर लुखांनायावबो बे सम्पदफोर दङ। नोंनि लं लास्टिं, नोंनि गोबाव जोरनायनि सायावबो सम्पति दङ। आरो गियाननि गथ'फोरखौ बयबो मोजां मोनो, गियान मानसिखौ बयबो मोजां मोनो। रावबो बुङा जे बे गियाननि आं बेखौ सैया होननानै सोरबा बुङो नामा? बयबो मोजां मोनो, अनजानाय दङ, मान सनमान दङ। दा बेखौ सोलोंनायाबो मोनसे मावनायनि समान बिबान बियो, मोनसे गिदिर बिबान बियो। बे बिबानखौ नोङो मावनो हागोन ना हायाखै? नोंगौ गोबां समाव जों गियानखौ सोलोंनो इच्छा जायो, नाथाय बे गियाना बबेनिफ्राय फैयो? मा खालामोब्ला बे गियानखौ मोनो?
गियानि राजा सल'मना माबोरै इसोरनिफ्राय गियानखौ मोनदोंमोन ना बियो बिदोंमोन दा इसोरनियाव जेब्ला इसोरा सल'मननो मोनसे अफार होदोंमोन बुं मा नांगौ धन सम्पति अराय मैदेर थाखा फैसा मा नांगौ बुं बे समाव राजा जानायखाय गुबुन बिनो हागौमोन थाखा बिनो हागौमोन गावहा नांगौ थाखाय अराय मैदेर बिनो हागौमोन बियो होनबा सम्पतिबो बिनो हागौमोन बुंनो हागौमोन आं जाय राजाजों दावहा नांगौ बे राजाया जेननांगौ होननानै बुंनो हागौमोन हयथ' इसोरा बेखौबो होगौमोन नाथाय गियाननि राजा सल'मना गियानखौसो बिनानै लादों दिनै बे गियाना इसोरनियाव दङ बे इसोरा जोंनि इसोरा गियाननि मालिक दिनैबो नोंबो आंबो जुदि सल'मन बायदि जों गियानखौ बियोब्ला बे इसोरा जोंनि थाखाय एभेलेबेल जाकबनि एगेनि माथामारिबा जों नुयो बि होननानै बुंदों गियानाव थोब्ले माब्ले जादोंब्ला नों गियानखौ बिनानै ला न'खर सालायनायाव नोंहा थोब्ले माब्ले गियान जादोंब्ला बिनानै ला लेखा फरायनायाव नोंहा थोब्ले गियान जादोंब्ला बिनानै ला बे इसोरनियाव फ्रिलि गिफ्ट ओरैनो होनाय बे गियानखौ इसोरा नोंनो होगोन खिन्थु जों गियाना माखौ मोनगोन बेबो मोनसे गेदेर मावनो गोनां बिबान इसोरा बुङाखै सल'मन बायदि गियान जानोब्ला सल'मन बायदि गियानखौ नांगौब्ला बै हाजोखौ दानख'है इसोरा जोंखौ बुङाखै सल'मन बायदि गियानि जानो लुबैदोंबा बै दैखौ सानस्रिनानै बै रुगुंसिम बारहै जोंखौ बुङाखै गेदेर खामानि थिनाखै बिनोल' थिनदों बि अब्लानो सल'मननो जे गियानखौ होदों इसोरा बे गियानखौबो दिनै गाबोन जोंनो होगोन बियो अफार खालामो बेबो मोनसे जोंनि मावनो गोनां बिबान मोननै थांबाय मोनसे जाहैबाय स्पिरिचुवेल बिथिङाव इसोरखौ गिनाय मोनसे सेकेन्डआ जाहैबाय फिजिकेल बिथिङाव जों गियानखौ सोलोंनानै लानाया बे मोनसे जोंनि मावनो गोनां बिबान थारा जोङो थारा नायबानो बेनो जाबाय एग्जाम्पोल जोङो जानांगोन सासे ख्रिस्टियान सेंग्रा जाबायब्ला नों एग्जाम्पोल जानांगोन सासे ख्रिस्टियान सिख्ला जाबायब्ला नों एग्जाम्पोल जानांगोन बिदिन्थि नोङो जानांगोन बयजोंबो नोङो आखाइ दिन्थि जानाय जानांगोन बे ख्रिस्टियान सेंग्रालै बे ख्रिस्टियान सिख्लालै ख्रिस्टियान सेंग्राखाय जेबो जाया जोंना ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाखाय रबिबार बादि जाहाबो बाइबेल फरायो रायलायनायफ्रा मोजां आखलफ्रा मोजां एग्जाम्पोल जों जानांगोन बे एग्जाम्पोल जानायाबो मोनसे मावनायनि समान मोनसे बिबान गोबाङा बेखौ मावनो हायाखै एग्जाम्पोल जानो हायाखै बबेखानि मा बुंजादों ख्रिस्टियान सेंग्राया नायसाय ख्रिस्टियान सिख्लाया नायसाय आसि जादों जों गाज्रिनि एग्जाम्पोल जादों नंगौ एग्जाम्पोल खिन्थु गाज्रिनि एग्जाम्पोल जादों आरो मोजांनि एग्जाम्पोल जानो हायाखै मोजांनि बिदिन्थि जोङो जानो हायाखै दा जोंहा साननांगौ बाथ्राया बिसोर आं दहाय आत्मिकनि बिसय बुंदों जों गोदो इसोरखौ मिथियामोन जों दा इसोरखौ मोनबाय जों गोदो इसोरखौ मिथियै बायदि दाबो इसोरखौ मिथियै गोबां मानसिफोर दङ बिसोरबो इसोरखौ मोननांगौ दानि जुगाव ओरैबायदि जाबाय बिसोरनि गेजेराव थांनानै इसोरनि रावखौ खोन्थाहैनो हाला गोसो जादोंसो ना गोसो जादोंसो मा खालामनांगौ अब्ला बिसोरखौ माबोरै जों इसोरनियाव लाबोनो हागोन ख्रिस्टियान सेंग्रा जानानै जों रोंनानै हागोन नामा ख्रिस्टियान सिख्ला जानानै रबिबाराव बेरायलाबायब्ला बिसोरखौ लाबोनो हागोन नामा हानाय नङा जों बिदिन्थि जानांगोन आयौ ख्रिस्टियानफोरनाव अनलायनाय दङ ना ख्रिस्टियानफोरनाव सान्थि दङ ख्रिस्टियानफोरा बेबायदि सोलोंथायावबो मोजां जाजोब्बाय ना न'खरफ्रा मोजां जाजोब्बाय दामनाय देनायाव आवगायजोब्बाय औ ख्रिस्टियान लायाबा जानाय नङा नङाबा जोंनि गथ' गथायफ्रा बेखार जाजोबसिगोन बेबायदि बिदिन्थि जोङो जानो हानांगोन नङाब्ला जोङो बैसोरखौ जोंनि इसोरनि रायजोनि थाखाय जों लाबोनो हानाय नङा बेनिखायनो एग्जाम्पोल जानायाबो बिदिन्थि जानायाबो मोनसे नोंनि मावनो गोनां बिबान सेंग्रा नोंनि मावनो गोनां बिबान सिख्ला दासान आं सेंग्रा आंहा जेबो बिबान गैथ'वा एग्जाम्पोलाबो नोंनि मोनसे बिबान एग्जाम्पोलाबो मोनसे बिबान आरो बे समा बोरायनानै नङा बोरायनानै आं मोजां जाहैदों नङा बे समा दानो बे समा नोंनि थाखाय सेकेन्ड टाइम फैयाबो जानो हागौ बे समखौ नोङो मोनफिनाबो जानो हागौ बेनिखायनो समखौ नस्थ' खालामनानै गाला लाइमोनफोर दिनै गोबां समाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा समखौ बुजिया फरायनाय समफोरखौ नस्थ' खालामनानै दिनै गोदान बोसोराव गाव जेखौ हामजायो मोदोमा जेखौ लुबैयो बेबायदि गोसोबायदि मावनायखौ जोङो नुनो मोनो
जुदि दिनै गाबोन नोङो जोङो बे समखौ हगारनानै लाबोयोब्ला नोङो खाफाल मानिगोन, नोङो मोनजागोन। नोंगौ बिमा बिफाया फरायफुनाय बैसोआवहाय फरायबाय थानाय गथ'खौ नोंगौ गिदिर खामानि थिना फरायथों गोसो होनानै जोंनि बिमा बिफाया नाजायो। नाथाय फरायनायखौ नागारनानै जोंनि फिसाफ्रा मायाव गोसो होयो? दिनैथ' जोंनि बिमा बिफा ओरैबायदि मोजां गाव हाजिरा मुजिरा खामला मावनानैब्लाबो जोंनि फिसाफोरखौ मोजां मोजां स्कुलफ्राव सोदों, फोरोंदों ना टेबोलाव थांब्लानो ओंखाम नङा थांब्लानो ओंखाम बेदर गैयाबा रागा जोंबावो बेदर नुबाय सारा दिनै बेदर टेक्सि होखानांगौ। नाथाय मालाबा सोंफिनदों बिमा बिफानाव आफा बे अमा बेदरखौ बबेनिफ्राय बायदों नोंनावथ' फैसा गैयामोन सोंफिनदों सोङा बबेनिफ्राय मोनखो नोङो बेखौहाय सोङा मोनदों नालाय जादों फुर्ति खालामदों गानदों जोमदों रंजादों बास। सोर मोजां मोनो? सोरबा मोजां मोनग्रा सेंग्राफोर सिख्लाफोर गावनि बिमा बिफाखौ फैसा गैयैखौ आफा आंनो लंपेन्ट गाननो फैसा नांगौ ना दिनैथ' बिदिसोखा आंनो गाखोनो नांगौ होनो हायाब्ला गाबा दं खिन्थु जोसिगोन खारगोन आं माबागोन आं। दिनै नोङो जुदि गावनि बिमा बिफाखौ फैसा गैयिनि जुदि नों धुमखि होयोब्ला मोजां मोनाब्ला दिनै नोङो बे समाव नों बेबायदि टेबोलाव मोनदों जादों जेखौ मोनगानदों बेखौ गानदों जुदि जायोब्ला गाबोन नोंबो फैसा गैयै सासे बिफा जागोन। फैसा गैयै बिमा जानोसै नोंबो नोंनि फिसाखौ दिनैसै नोंनि सायाव नों मा होनगोन मा रिप्लाइ खालामगोन नोंलाय नोंनि फिसानि थाखायलाय हा गुबुनालाय साय बाइक दाब्रायदों बहाबा थांदों बहाबा बेरायहैदों दाखायदों बिमा बिफाखौ नोंनि फिसाया गाबोन नोंखौ दाखायगोन नोंबो सासे बिफा जागोन बिमा जागोन। मोजां स्कुलाव फोरोंनो हानाय नङा नोङो नोंनि गथ'खौ मोजां मोनसे न'खर लुखांनो हानाय नङा मालाय गारि मटर गाखोदोंब्लाबो साइकेल गरायावनो थानांगोन नोङो। दिनै बे समखौ जुदि नोङो हगारनानै लादोंब्ला बे समखौ जुदि नोङो टेबोलाव मोनदों जादों मोनदों नालाय गानदों होननानै जुदि सानबाय थादोंब्ला गाबोन नोङो खाफालाव फैनायनि अनगा नोंहा जेबो गैया। बेनिखायनो बे बिबाना दानो बे समावनो बे समखौ नोङो नस्थ' खालामनानै गारो। जोङो नायबावनि न'खरनि सायावबो जोहोलाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिबान दङ। बिबान दङ बेनो जाबाय बिमा बिफाखौ मान होनाय बिमा बिफाखौ अननाय बिमा बिफाखौ अननायाबो मोनसे बिबान बिमा बिफानि परामर्श खोनासंनायाबो बेयो मोनसे बिबान। दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बिमा बिफानि खोथा लायाखैब्ला बिमा बिफानि सायाव जे मावनांगौ सम दंमोन जे बिबान दंमोन बेखौ मावाखै एबा दिनै थाथांनानै बुंगासिनो दङ। दा बेनिखायनो जे जोङो सम थानायाव जोङो जोंनि इसोरा जोङो जे बिबानखौ होबाय जोङो बेखौ मावनो थैनायनि उनाव नङा थैनायनि उनाव नङा गोथाङै थानाय समावनो जोङो बे बिबानखौ जोङो मावनानै लानो। जोबथारनायाव आं बेखौ बुंनो नागिरदों इसोरा जे बिबान होबाय जे सम होबाय सेंग्रानि थाखाय सेंग्रा समाव उन्दैनि थाखाय उन्दै समाव बोराय बुरैनि समाव बोराय बुरै जे बिबान होबाय रोंनाय रोङै आलादा आलादा बिबानफोर होबाय दायित्व होबाय बेखौ मावाब्ला मा जायो? मावाब्ला मा जायो? मावनांगौ होनबाय मावाब्लालाय माथो जागोन? गफ्रायै थायोब्ला जाखावनि सारिनि सत्तआव बुङो नोङो जि खामानिखौ मावनो रोंगौ बे खामानिखौ मावाब्ला पाप जायो होननानै बुङो। मानसि सिथारनायाल' पाप नङा निसा बुस्थु ड्राग्स बाहायनायाल' पाप नङा गाज्रि गाज्रि खोथा रायनायाल' पाप नङा। इसोरा नोंनो जे टेलेन्ट होबाय जे मोजां खामानि मावनो बिबान होबाय बे बिबानखौ मावाबाबो पाप दानिया मानसि सिथारनो गोनां गैया। इसिबां गिलु-बालु जों खृष्टानफोरनि थाखायनो साननानै ला इसोरा नोंनो आलासि सिबिनो हानाय गुनखौ होबाय बोला आलादा आलादा टेलेन्टआ आलादा आलादा आलासि सिबिनो इच्छा जाया। इसोरा नोंनो नै दाथ' रोंनो रोङा आं मिथिला इन्सट्रुमेन्टआ ओरैनो थाजोबो दामनो होनब्लाबो बायनो हायो मेरला मडलिफोर दङ दामनो लुबैयो थुनायनोनो मोना ओरैनो दङ। इसोरा आं बुंनो थाङा जे नोंहा बिदि टेलेन्ट दं नों मानो बाहाया खिन्थु गावनो गाव हमदांनो हायो इसोरा आंनो मा टेलेन्ट होदों मा बोर होदों आं बेखौ इसोरनि थाखाय बाहायाबा मा जागोन पाप जागोन। नै बाइबेला बुंदोंना जाखावनि सारिनि सत्तआव पाप जायो। सोरनाबा गुबुन गुबुन
इसोरनि बाथ्रा बुंनायनि सोरनोबा मेथाइ रोजाबनानैनो बेकस्लाइड जानाय मानसिफोरखौ इसोरनियाव लाबोनो हानाय व्यक्तिफोरबो दं, नंगौना नङा? रायज्लायनो मोनब्लानो सोरनिबा रायज्लायनायनि गेजेरजों गोसो सोलायग्रा मानसिफोरबो दङ। बे गासैबो जाहैबाय इसोरनि होनाय मोनफा मोनफा बोर आरो बे बिबानफोर, बेखौ नोङो समबायदि मावनांगौ, मावाब्ला पाप जायो। बेयाव बुंदों बोरखौ बाहायाब्ला गुबुननोसो खैलेबनाय जागोन होननानै बुंदों। माथाइनि प्रसेसआव नायोब्ला जों नुयो गागरिनि बिसयैहाय, बा गागरि, 2 गागरि, 1 गागरि, 1 गागरि मोननाया गिनानै गावनि माहाजोनखौ गिनानै फैयोब्ला होफिननो हायाब्ला आंखौ दस मोनगोन होननानै हायाव फबनानै दोनदोंमोन। सानदोंमोन बे आं बिराद मोजां मावबाय, बैसोरखौ बाहायबाय, बोरैबाबो लस जादो, होफिननो हाया, गैला बिसोर गावनिब्ला गाव मोजांखौनो मावबाय सानदों। माहाजोना फैबाय, 5 गागरिनाव बिबाय, लाब खालामनानै होबाय, 2 गागरिनाव बिबाय, लाब खालामना होबाय, 1 गागरिनाव बिबाय, बे बुंबाय नोङो मावनो हायैखौ मावनो हाग्रा, खालामनो हायैखौ खालामनो हाग्रा, बेनिखायनो नों फैफिनब्ला होफिननो हाया जाजानो गिनानै आं फबनानै दोनो, दानो नोङो नोंनिखौ लाफिनदो। मा होनदों माहाजोना? अलसिया दास, मोखो नाम्बार, जे खाबु होदोंमोन आङो नोंनो बायलाय फानलाय खालामनानै माबा मोनसे राहा लामा खालामनानै बेखौ मावनो रोङासै ना। दिनैबो इसोरा बयनोबो बे मोनसे खाबुखौ होदों। सोरनोबा किबर्ड दामनायनि, सोरनोबा ड्राम दामनायनि, सोरनोबा मेथाइ रोजाबनायनि, सोरनोबा आरज खालामनायनि, सोरनोबा माबा मण्डलियाव मावनो बिबान, बयनोबो मोनफा मोनफा टेलेन्टफोरखौ होदों। दिनै बे टेलेन्टफोरखौ बाहायाब्ला बाइबेला बुंदों बेखौ नोंनिफ्राय बोखारनानै जायहा दंखायो, जायहा बाहायगासिनो दङ, 5 गागरि लानानै, 2 गागरि लानानै बेखौ दैदेननाय जागोन। अब्ला नों मा जागोन? बेनि फिननाया मा जागोन? बेनि फिननाया आंनि बिसयाव जाहैनायसै, जोबनायाव ओरैबायदि जाहैनायसै, नोङो हाफा मुवा जानांगोन, नोङो लाजिनांगोन होननानै बुंदों। लाजिनांगोन, हाफा मुवा जानांगोन। बै जोबनाय समावहाय आं सिनाया नों बबेनिफ्राय फैदों, आं सिनाया होनजायोब्ला माबायदि मोखां जागोन? नंखाय संसारावनो मालाबा समाव उब्लि नुनायाव नायथों जायोब्ला बा उमुगा बागमाराव आंखौ नायथोंलायदों सिनायै बायदि, दे नायफिनदां होनलायो दाने। इसोरजों सिनायजायाब्ला मा जागोन ओमफ्राय जोबनायावहाय? बे समाव गोबाङा बुंगोननो आंथ' गोबांखौ इसोरनियाव लाबोदोंमोन, आंथ' गोबाव सम फाराग मावदोंमोन माथो। होनब्लाबो इसोरा नोंखौ सिनायनाय नङा। जुदि नोङो सम बायदि बिबानखौ मावाब्ला, समखौ सम बायदि बाहायनो रोङाब्ला इसोरा नोंखौ सिनायनाय नङा। हाफा मुवा जानांगोन, लाजिनांगोन होननानै बुंदों। लाजिनांनाय होननानै बुङोब्ला गोबां समाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जायो। गोबां समाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जायो। माबा मोनसे खामानि मावनो थांदोंल', बे खामानिखौ मावब्ला उनाव मा जागोन बेखौ साननाङा। रंजाबानो जाबाय, देहाया गोजोनबानो जाबाय, आं फुरथि जाबानो जाबाय, उनना उन जागोन। उनना उन नङा। नों दिनै मा खामानि मावदों, गाबोन बेनो रिजाल्ट। नों दिनैहाय समखौ नस्थ' खालामदोंब्ला बेनि रिजाल्टआ गाबोन मा जागोन? गोबां समाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जायो। लजिं थाहैगोन फरायनो, बिमाफ्रा नुवा, नांगौबा फैसा हरगासिनो दं, गय बागान होनानैबाबो हरगासिनो दं, हा बिगा फाननानैबाबो हरगासिनो दं। गोजौ फिसालाया बहा बाहायदों मिथिया, फरायनाय नामैहाय बेनि लजिं बैनि लजिं पार्टि जागासि मुखुब, गारि लानानै ओरै फान सिखा लानानै गिदिंगासिनो मुखुब। फरायनांगौब्ला बबेबा प्रग्राम ड्रेसनो माबायावसो बेरायनो मुखुब। फरिखा होनानै न'आव थाफैबाय, रिजाल्टआ मोनबाय फेल। मारै जाखो? लजिं थाहैलायनाया ना? नांगौब्लानो बिमा बिफानाव फैसा बिनानै हरनाया, बिमा बिफाया गय बन्द फाननानै फरायनो दोनहरनाया, मारै रिजाल्टआ फेल जादों? फेल जाबाय नालाय दानिया लाजिबाय।
ओंखारलायला मालायनि सायावनो थांलायलायला बाजारावनो सोंगोन जे मानसिफ्रा फरिखा मा जाखो नोंनिलाय फेल आइयो मारै जाखो लुसुं खालायलायनायालाय नानाथा रोखोम बुंगोन खायफा बेबायदिजोंनो बांद्राय अपमान मोननानै लास्टआव गावनि जिबनखौनो जिबन हयथाखौ खालामनानै लाबाय बांसिन सेंग्रा सिख्लाफोरनाव जायो दा बे सिख्लाफोरना ओरैबायदि जानोसैलाय गोबां समावहाय बबेबानि सेंग्रा लोगो मोनबाय मोजां मोनबाय एकदम मोनफ्लेलायथारबाय सानफ्रामबो फन खालामो फन खालामाबा थानो हाला दानिया मा खालामबाय सेंग्राया मोजां मोननाय मथ'यै सिख्लानि गासै प्राइभेसिफोरखौ बिहरनायसै आजिखालिथ' मबाइलनि जुग होनबा वाट्सएप दं फेसबुक दं नानाथा रोखोम माबा माबि दं मोजां मोनो नालाय माथो दे होनब्लालाय सना हरलायबाय गावनि प्राइभेसिफोरखौ हरजोब्बाय सेंग्रानो दानिया थांनाय फैनाय मास मोनसेनि उनाव दावराव जाबाय ब्रेकआप जालायनायनि फारसे थांबाय ब्रेकआपआनो जाबायबो दानिया सेंग्राफ्राबो बुंबाय गथ'आ मा खालामबाय खोथा गैया बे सिख्लानि मान सन्मान जाजोबगोन आङो ससियेल मिडियाआव हगारना होबाय दानिया बयबो नुबाय बेनाव लोगोफोर थानाया नुजोब्बाय बेनि न'खरनि मानसि नुजोब्बाय नों मगा माथो बिदिसो बिदि नै लाजिबाय दानिया लाजिना मा खालामबाय गावखौनो सोरबाया प्रटेक्ट खालामबाय बे समावनो सानबाय आं मानो हरफ्लाङा मानो खालामफ्लाङा मानो लोंफ्लाङा मानो जाफ्लाङा रायजोफोरखौ लानानै हमनानै बुजाबाय गोबां समाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बे बेलायावहाय नांनांगोन आफामुवा जानांगोन आरो गावनो समखौ सम बायदि बाहायनो रोङाब्ला सम सहैयाव थैनांनोबो हागौ दा दहाय बुंबाय दा लाजिनायनि थाखायनो सुइसाइड जानानै फैबाय नंगौना नङा गोबां सेंग्राफोर थैबाय 16-17 बोसोरावनो थैबाय फरायनाय समखौ नागारनानै माबा ड्राग्सनो माबानो गान्जा सोबनाय ड्राग्स लोंनाय जानाय लोंनाय गारि मटर सालायनाय एक्सिडेन्ट जानांदों जोंहाबो सासे 16 बोसोराव थैदों फिसौ फरायफुनाय गथ' बे इन्जेकसन लायोमोन इन्जेकसन लाबाय आं मोनासै गाव बहा दं मा खालाम गारिया सालायबाय मानो थैखो सम सहैयावलाय बैसो जायगायाव मानो थैखो समखौ बाहायनो रोङाखै बियो नों स्टुडेन्टमोन नोंनि समा फरायनायावसोमोन ड्राग्स लालाबायनो थाखाय नङा जे बिसोर इसोर मिथियो जेन'बा लाबाय जोंनाथ' आरो इसोर मिथिनायफ्रा मा बे ड्राग्स लानायाव बिसोर हाम जानाय गैया बेखौ नों मिथिथारनांगोन इसोर हामजायै बुस्थुखौ लायोब्ला इसोर आंबो दुखु मोनगोन नों बेखौ मिथिनो नांगोन माबा मोनसे जानाय लोंनाय जे जिनिसखौ लायोब्ला इसोर आं फाहामजाया नों साननांगोन आं बेखौ लायोब्ला नोंगौ आंनि देहानि थाखाय बे मोनसे इन्जय आंनि देहाया बेखौनो लुबैयो नाथाय देहा लुबैनायखौ परिकल्पना खालामनानै आंनि आत्मिक गोसोआ जुदि गोथै जायोब्ला जोंनि साननांगौ बेलाया बिसोर दा बेनिखायनो फै जोङो समखौ सम बायदि जोङो बाहायो गोथाङै थानाय समावनो जोंहा जे बिबान होबाय इसोरा जोङो बे बिबानखौ जोङो मावो अब्ला इसोरा खुसि जागोन आरो इसोर जोंखौ बे संसाराव सोरजिनायनि उद्देश्य